जों बेखौ बुस्रांनानै सोरां खालामना फिनो बिदिनो न'खराबो सोरां जागोन होननानै बुंदों। जायनि न'खरा सुनि ग्रह नांदों मिथिगोन न'खराव सानथामफोरबो बावनांगोन सिबिसालिंना ग्रन्थ फराय नांथारगोन मिथिखा बे न'खराव सुनिया खारनांगोन सुनि ग्रह नांदो बे न'खराव सानथामफोरबो बावनांगोन दो आरो सिबिसाफोर लिंना धोरोम बिजाब फरायनांगोन होनदो आरज गाबनांगोन होनदो मिथिखा बे न'खरनिफ्राय सुनिया खारनांगोन होननानै बुंदो आरो जायनि न'खराव खैफोद जालायबाय थायो जेरैबो राहा मोना जेबो उदाया सोलियो बे समाव आफा इसोर बोराइ बाथौनि धोरोम बिजाब फरायनांगोन होनदो होमबानो आरज खालामब्लानो दुखुआ जोबस्रांनानै राहा मोनगोन होननानै बुंदो। गोरबोआव थानाय बिमानि मुङै जायनो दानफा खेबफा ग्रन्थ फरायो फोरबो जोंनो अब्लानो गोरबोनि गथ' माहि गुन जायो जोनोमनि समावबो मोजाङै बारग' होयो। गोरबोआव थानाय बिमानि मुङै जायनो दानफा खेबफा धोरोम बिजाब फरायो फोरबोजोंनो अब्लानो गोरबोनि गथ'आ गुरै आखुनि गियाननि गुनि जागोन होनदो आरो जोनोमनि समावबो मोजाङै दुखु आफोद खैफोदाव बिस बेराद बेमार आजार फाफानाव गोलैयाजासे मोजाङै गथ'आ बिमाया मोजाङै गथ'खौ जोनोम जाहोनो हागोन होननानै बुंदो। बोसोराव खेबसेब्लाबो जोनोम सानाव ग्रन्थ फरायो फुजा बावना गथ'नि मुङाव बायदि जेंना खैफोदा गथ'खौ मोना आलगाहै रायसि जेसे दं जेंगोना बोसोराव खेबसेब्लाबो बोसोराव खनसे खनसे जोनोम सान फैयोना नोंसोरनि बे जोनोम सानाव बेबायदि धोरोम बिजाब फरायनांगो आरो फरायनायखौ खोनासंनांगो होमबानिया नोंनियाव जेंना जेंसि दुखु आफोद खैफोदा नोंखौ लोगो मोननाय नङा आलगायै एराय हागोन गासै जेसेबां जेंना जेंसि दं बेफोर एरायलांगोन होननानै बुंदो। बबेबा गथ'खौ मिथिब्ला जेंगोना नांनाय त्रिफाबनि ग्रह नांना खैफोद सुंग्रिनाय बै समाव सानथाम बाथौआव फुजा होना ग्रन्थ फरायफारियै सिबिसाफोर लांना बबेबा गथ'खौ बा सोरखौबानो त्रिपाब ग्रह नांनाय मोनथाम ग्रह पाब ग्रह नांनाय जुदि मिथियोब्ला बै गथ'नि नामै मा होनदों बाथौआव सानथाम फुजा फोरबो खुंनानै धोरोम बिजाब फरायहोनानै जुदि फोरबो खुङोब्ला बे त्रिपाब ग्रहआबो दानजालांगोन होननानै बुंदो आरो द' गोथारै जिनै सिबिसानि आफादजों दैखांना लालांनो होदो फालि दान खाजा दान दखिना मोजां होलांनो होदो अब्लानो नायफिनथारगोन बाथौ गोसाया एरायगोन ग्रहआव जेब्लाबो गिनांगौ थाखाया होननानै बुंदों। सोरबाया गथ' गथाय थांजायाव बोला मानिबा जाहोनाव गले गले फेलें जाब्ला 18 गोथारिनि बोरबान सालालां मोनगोन बे दाखुरिया फिसा गोगो सोरां मा होनदो सोरबाया गथ' गथाय थांजायाब्ला मानिबा जाउनाव गले गले फेलें जाबाय थायोब्ला 18 गोथारिनि बोरबान सालालांब्लानो बे गथ' गथाय फिसा मोननो हागोन होननानै बुंदो। फिसाफोर मोनसे खोथा गोसोआव लाखि न'खराव खालाय थाब्ला मोनखाया फिथाइथि जेरै न'खरा खालाय थाब्ला दाहो फुजा हेला फोथारना मोजां मावलां ना मावोब्ला गब्ला न'खराव खालाय दैफोन थायोब्ला फुजा खुंब्लाबो जेबो फिथाइ मोननाय नङा। बेफोरनो सिबिसाफोर मुङा फोरबोनि गुना आरो दं गोबां राहा आं बेखौ बुंजोबलिया गोबांद्राय मिथिनो
गोथौयै थब्ल' बावलां गुनि गियानिफोरनि अराय साया लालां बेफोरनो सिबिसाफोर बाथौ फोरबोनि गुना होनदों दा जों जाखिनिखौ बुंबोबाय बेफोरखौ मावब्लानो दुखु खैफोदनिफ्राय रैखा मोननो हागोन होननानै बुंदों दा बेफोर बाथ्राखौ मिथिनो गोनांब्लानो गुनि गियानिफोरनि साया लालां होननानै जोंखौ बोसोनफोरखौ मानिनानै सोलिलां होननानै जोंखौ बुंदों नाथाय आसारखौ नायना बिसारबो लालां आसार बिसार गारना अम्बासि दा मावलां मावबोला बोर मावमानि आखु जागोन बेनोसै फिसाफोर फालि मोजां गोजोन नाथाय आसारखौ नायना बिसारखौ लालां आसार बिसार गारना अम्बासि दा मावलां मावब्ला बोर मावमानि आखु जागोन बेनोसै फिसाफोर मोजाङै फालि गोजोन होननानै जोंखौ बुंदों बिदि बुंनानै हामा सिरि थालायबाय दानिया खोनासंदो गियाननि बोसोनलाय सुबुंफोर नायदो सैथोनि बाथ्राफोरखौ महिमा दंथारो फोथायि मुंमानि फोरबोखौ बेखौनो मिथिया सदा फुजा बावथिङो आसारखौ फालियो बिसार गैया सोलियो नायखांना फुजा होयो ग्रह दानथिङो ग्रहआ एराया नाथाय रां रुफा गलाङो बेखौनो मिथिया सदा फुजा बावथिङो आसारखौ फालियो बिसार गैया सोलियो नायखांना फुजा होयो ग्रह दानथिङो ग्रहआ एराया नाथाय रां रुफायाल' ओरैनो गलाङो होननानै बुंदो दुखु खैफोदावल' गोलैनो गोनां जायो होननानै बुंदो धोरोम फालियो दिन्थिनाय थाखायसोल' न'खराव बाथौ गायो समायनाय थाखायल' बोरमाया जाया मा अगियाना मावा मा हायरे हाय दुखु नाङो बाथ्राखौ गोसो जों धोरोमखौ फालियो दिन्थिनाय थाखायसोल' न'खराव बाथौ गायो समायनाय थाखायल' बाथौखौ गायना दोनबाय आलारिबो फोजोङा खुलुमाबो बुख्रा खाफ्लेलांबाय ना बेबायदि खालामो दा बोरमाया जाया मा अगियाना मावोमोन बोरमाया जायै जेबो गैया दा अगियानाबो मावै जेबो गैया होनदों हायरे हाय दुखु नाङो बाथ्राखौ गोसोखांला होननानै बुंदों बेखायनो बुंदों नेहात बाथौ सागलामा अरायबो सिबि बयबो बाथौ फोथायना बुंबायबो दहाय आफा नों सिजौमा गसाइ बोरोदो बोखांना जोंखौनो दहाय बेखायनो होनदों जोंखौ बे लिरगिरि बिथाङा